बे समाव आं कामदेब दैमारि 8थि दुलाराय बाथौ गौथुमनि सावरायमेल दौरि बिथांमोननि बे हाबाफारियाव दंफैयो आरो बे फुंबिलि समावनो दिनै बे आर'जनि हाबाफारियाव जों मोननो हादों तामुलपुर समस्तिनि गोदान बिजाथि महरै बिथाङा नमिनेसन होदों आरो बिथाङानो जाबाय जलेन दैमारि जों बिथांखौ बरायलांनो थाखाय सार खुलुमबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि दौरिफोरनि सावरायमेलनि हाबाफारियाव नोंथांनि नुजाथि फैनाय आरो नोंथाङा दिनै जिहेतुके तामुलपुर समस्तियाव सासे गोदान बिजाथि महरै बादायनो थाखाय आवगायदों गोजोनथाव बाथ्रा दिनै नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि 8थि दौरिफोरनि सावरायमेल हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै नोंथाङा बोरै मोनदाङो? खुलुमबाय। दिनैनि बे समाव जि दौरि आरो फोसावगिरिफोरनि जि सावरायमेल बेनि गेजेरजों आङो सारा आसामाव थानाय बा सारा बुहुमाव थानाय जोंनि बर' माहारिनिसिम दिनैनि सानाव आङो साबायखर आरो गोजोननाय फोरमायहरदों आरो जोंनि साफ्रोमबो बाथौआरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जोबोर गोजोनथाव बाथ्रा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 8थि दौरि आरो फोसावगिरिफोरनि जि सावरायमेल दिनै तामुलपुर बाथौ थानसालियाव जादों। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो बेवहाय जों मिजिंथिदों सारा बुहुमावनो जोंनि बाथौनि सोमोन्दै जोङो माबायदियै जों लांगोन, बाथौनि गेजेरजों जों गायसनगोन, हारिखौ बोरै फोथांगोन, हारिनि सायाव मावनांगौआ मा, बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ जों सावरायमेलाव हयथ' सावरायगोन बिथांमोना। आं बेखौ मिजिंथिदों। बाथौआ जोंनि गुदि धोरोम। दा बेखायनो जों बाथौनि गेजेरजों जोंहा गोबां मावनांगौ खामानि दङ। बेखायनो आं दिनैनि समाव जोंनि मिरु बाथौनि जि आफादगिरि नेहाथारि बा जोंनि दौरिफोर थाबाय, जोंनि माइनाव आफादनि बिबानगिरिफोर थाबाय, गासैनिसिमबो गुरै खावलायनाय जोंनि जिखिनि बाथौनि गेजेरजों समाजखौ जों फोसाबनांगोन, समाजनि गेजेराव जों गोजोनखौ जों फोसावनांगोन। गोजोन फोसावनायजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो बर' माहारिखौ, साफ्रोमबो बर' फिसाखौ जों बुहुमाव गोजोनै थानो हानाय मोनसे थासारि जों बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो मोनसे बोसोन होनांगोन। आं बेखौ खावलायो। जिहेतु दिनै दौरि आरो फोसावगिरि बिथांमोननि सावराय बादा बा मेल नङा होमबा, बेहाय जोंनि बाथौ दोरोङारि धोरोमखान्थि बायदियै दिनैनि हाबाफारि जिहेतु नोंथाङा नुजाफैदों, बेहाय बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथाङा नुजाफैनाय हिसाबै जों दौरि आब' बा फोसावगिरि बिथांमोननिसिम माबायदि खावलायनो लुबैदों? आं बेखौनो खावलायनो लुबैदों जोंनि जेसेबां दौरिफोर दङ, दुलाराय बाथौनि जोंहा धोरोमनि जि दौरिफोर दङ, जोङो दिनै खना खनला थानाय साफ्रोमबो दौरिफोरनिसिम आंनिफ्राय गुरै आर'ज, जाहाथे जों साफ्रोमबो दौरिया मोनसे बिबान लायो जे बर' माहारिखौ जों जायखि जाया राहायै फोसाबगोन। बर' समाजाव सोलिनाय गाज्रि हुदा, खोमसि फोथायनाय, बेफोर गासैनिबो हेंथायै जोंनि दौरि बिथांमोना, खना खनलायाव थानाय दौरि बिथांमोना गसंथिगोन आरो जोङो दौरि बिथांमोनजों दुलाराय बाथौ गौथुमजों जों गासैबो खौसेयै गसंनानै थाफागोन। जिहेतुके नोंथाङा दायो गोदान तामुलपुर समस्तियाव बिजाथि महरै सिगांदों नमिनेसन होनाय जाबाय। नोंथाङा आथिखालाव फैबाय थानायाव जुदि देरहासार जायोब्ला जोंनि धोरोमारि बिथिंनि बिथोराव माबायदि मदद बा माबायदि धोरोमनि गेजेराव सानदों? जोंहा बाथौआ जोंनि गुदि धोरोम। जों रावनिबो दाहार लानानै बाथौ धोरोमखौ जों गायसनाखै। बे जोंनि गुदि धोरोम, जोंनि जोनोमजों फैफानाय धोरोम बियो बर' माहारिनि। जों बेखौ गुबुन हारिनिफ्राय, गुबुन हादोरनिफ्राय लाबोनानै जों बाथौखौ सोरजियाखै। जोंहा बेवहाय मोन्थोर दङ। हयथ' गुबुना जोंनिफ्राय नायनो हागौ, खिन्थु बाथौआ गावबा गाव मोनसे थि लामायाव दङ। बेखायनो जोङो आं बिसायख'थियाव देरहालांनायनि उनाव आङो सारा आसामाव बाथौनि सोमोन्दै बा आसाम एसेम्ब्लियाव बाथौखौ जों मोनसे जौगाखां मोनसे धोरोमजों जोङो जोंनि गुदिखौ लाफानानै जों सोलायलु माखासे नेमजों आरो जों जाहाथे बाथौखौ बिश्वआव जों गायसननो हायो, बिनि थाखाय आं खामानि मावलांगोन। आरो जोंनि बाथौआरिफोरनि जिखिनि जेंनाफोर थागोन, लोगोसेनो गंफ्रोमबो ओनसोलाव हायाब्लाबो बाथौ थानसालिफ्राव अनसुंथाइनि राहा खालामनो थाखाय आं नाजागोन। साबायखर सार।